hambai media takuk song tini hayung ha kotor gonangge World Indigenous People Day o sal belai khaino nangkuk mani chini bukung bara rokni bagi sal o salo जों खाtung खाजा खलायो सारा त्रिपुरा सारा भारत बर्षर नि जत्तो जोंहाय बुकुं बारा जागनाय र ओ सालनो पालाय दंगो ओ बाहायखायनो जोंबो 27 कल्याणपुर प्रमोद नगर ब्लक कमिटि नि लुवाजि माबाय जों दिनै अर बोरिगा बारा रोंनो खलावो अरनि सिमि जों दिनै हिम्बटक खायै आरएस पारा रजनी सरदार पारा नक्सिदा कम्युनिटि हल थांगै जों आरो बाथा गैनाय आरो बाथा गै जों कक सालायनाय कक इंडिजिनास देतामो तांगै जों पलायलायना ना सारा बिच्छनि बररक ओ साल तांगै मानखाना आबनो जों नांकुक माने ककरकनो सालायनाय सोलोंलायनाय फोरोंलायनाय आबनि बागै दिनैनि ओ साल हायुं हाकतनि जत्तो जोंहाय इंडिजिनास हिनजाकनाय रकनो आं खाकाहाम दा अकरा रकनो खुलुमा याफारो फायदि जों अबा हायकैनो जों बुकुं बारा रक अर कुनो पॉलिटिकल या और कुनो पॉलिटिकल बाय गदाल जाग्या आं अबनो कोयनाय मीडिया नि बिसिं तै खलायै जारा बुकुं बारा इंडिजिनास हिनजाकनाय रक ओ सालनो जों खातुम खाजा खलायै पालायनानै बेलायखायनो नांगुगो जों ओ हायुंनि बररक ओ सालमान माने बेलायखायनो चिनि बागै बरम रिजाक माने साल आबनि बागै ओ जरावो जों केबो पॉलिटिकल तुबुयावै जों जतनो ओ सालनो बेलायखायनो चिनि हानि जत इंडिजिनास हिनजाकनाय रक पालायलायखाय जावो ताकलाय बिसिओ जे फायनाय फायका फायापानो खालिनि बिसि रकनि सिमि न इ आं तिप्रासा आं पॉलिटिकल बाया आं तिप्रासा आनि दफा बरम मामानि साल हिनै वानसुक लायै जत फाय ओ जों बाय बाक्सा चुबासुखाय हिमकाय बेलायखैनो जानाय ने आं ओ हा चिनि त्रिपुरा हास्तेनि जत लुकु रकनो जत इंडिजिनास हिनजाकनाय रकनो आं कयो हामबाय।